खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी हानि मुङाव सोरबा थाखा फैसानि लेनदेन खालामोब्ला बिथांनि साख्रिखौ जों दोननाय नङा बेनो जादों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत स्वर्गियारिनि गोख्रों राव किसुमान खेत्रआव हानि जुदि सोरबाया थाखा फैसानि लेनदेन खालामदोंब्ला आं बुंगोन जे सोरबाया ओरैनो बुंस्लायस्लाय जोंनो प्रुफ हो मोनसे प्रुफ हो लोगो लोगो जाय मण्डला फैसा लादों जाय सार्कल अफिसारा फैसा लादों बिथांमोनखौ जुदि जोंनो प्रेक्टिकल जुदि जोंनो प्रुफ होनो हायो बिथांखौ जोङो 1 मिनिटबो बिथांनि साखरिखौ जों दोननाय नङा। नंगौ उदालगुरियाव रायजो राजाफोरनो हानि फोरमान बिलाइ रानना होनायाव हाबाफारियाव बाहागो लानानै मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत स्वर्गियारि बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों सोरनिबा हा हुनि जेंनायाव थाखा फैसानि लेनदेन खालामग्राफोरनि बेरेखायै गोख्रों बाथ्रा बुंथिदों। बिथाङा गोख्रों रावजों बुंथिदों दि एरै सोरबा हानि मुङाव थाखा फैसानि लेनदेन खालामदोंब्ला सोरबाया ओरैनो बुंस्लायस्लाय मोनसे फोरमान हो फोरमान होनाय लोगो लोगो जों बिथांनि साख्रिखौ दोननाय नङा। जाय मण्डला फैसा लादों एबा जाय सार्कल अफिसारा फैसा लादों बिथांमोननि सायाव जुदि सोरबा प्रेक्टिकली फोरमान होनो हायोब्ला बिथांखौ जों माब्लाबाबो सहायनानै थानो हानाय नङा बिथांमोनखौ जों नायनानै थानो हानाय नङा आरो बिथांमोनखौ जों सासपेन्ड खालामनाय जागोन बे बिटिआर सरकारनि मोनसे गोख्रों थांखि होनना गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां डक्टर नीलुत स्वर्गियारिया। आरोबाव बिथाङा बुंथिबावदों दि राजखान्थिखौ बयबो खालामो नाथाय खालि राजखान्थिल' खालामनो आरो सरकार दानो थाखायल' जों सरकाराव फैयाखै बेनिखायनो जोंनि सरकारा बेनो जे थाइसेबो रां लायाजासेनो गोरों सुबुंफोरनो साख्रि होनाय होनना बाथ्रा बुंथिदों बिथां डक्टर नीलुत स्वर्गियारि बिथाङा। बेनि अनगायैबो बिथां डक्टर नीलुत स्वर्गियारिया आरो मा गोख्रों बाथ्रा बुंथिबावखो फै जों आबुङै मिथिना लानि। किसुमान खेत्रआव हानि जुदि सोरबाया थाखा फैसानि लेनदेन खालामदोंब्ला आं बुंगोन जे सोरबाया ओरैनो बुंस्लायस्लाय जोंनो प्रुफ हो मोनसे प्रुफ हो लोगो लोगो जाय मण्डला फैसा लादों जाय सार्कल अफिसारा फैसा लादों बिथांमोनखौ जुदि जोंनो प्रेक्टिकल जुदि जोंनो प्रुफ होनो हायो बिथांखौ जोङो 1 मिनिटबो बिथांनि साखरिखौ जों दोननाय नङा। बेखायनो जोंनो जाय बिथांमोना प्रुफ होनो हागोन बे मण्डलानो जा सोरबा सार्कल अफिसारानो जा जों मालाबाबो बेखौ सहाय होनाय नङा बिथांमोनखौ जों मालाबाबो नायनानै थानाय नङा बिथांमोननि साखरिखौ जोङो सासपेन्ड खालामगोन बे आंनि बा जोंनि बिटिआर सरकारनि मोनसे गोख्रों सिद्धान्त। दा बेनो जोंनि लुबैनायमोन आरो बिनि थाखायनो जोङो सरकाराव फैदों। जोङो सरकाराव फैनानै माबा मोनसे गोदान माबा मोनसे परिबर्तन खालामनो हायो नामा राजनितिखौथ' बयबो खालामो गतानुगतिक राजनिति खालामनो थाखाय जों राजनितियाव फैयाखै गतानुगतिक जोङो सरकार सलायनो थाखाय सरकाराव फैयाखै। दा बेखायनो जोंनि परिबर्तना बेनो जे थाइसेबो थाखा लायालासेनो जों माबायदि गोरों व्यक्तिफोरनो साखरिखौ होनो हायो कारन हिउमेन रिसोर्स सुबुं धोन दानाय नैबे जोंनि टिचारफोरखौ जुदि जोङो थाखा फैसाजों सोमोन्दो लाखियो अब्ला जोंनि भबिष्यत जोंनि सुबुं धोनखौ जोङो नस्थ' खालामनाय जागोन। जोंनि थांखिया बेनो जे इयुनाव जोंनि 50 बोसोर 100 बोसोराव जाहाथे जोंनि इयुन जोलैया मोजां जायो बे बुस्थुखौ नायनानै जोङो दिनै जोंनि ओनसोलाव थानाय गोरों गथ'फोरखौ थाइसेबो थाखा लायाब्लासिनो बेबायदि साख्रि होनाया जोंनि थांखिमोन आरो बे थांखिया दिनै मोगथां महर मोनबाय। जाय बिथांमोना साख्रि मोनबाय बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय कंग्रेसुलेसन जासियो।